थांनाय 12 तारिख जानुवारियाव सिखना जोहोलावखौ बुथारबाय बै आवदां बाजार खाथियाव बेथ' मारात्मक घटना बे बाहेरानिफ्राय फैनाय आदिबासिफोर नङा होमबा रायजोफोर जाय बाहेरानिफ्राय फैनाय आदिबासिफोर जोंनि बिटिसिआव फैनानै दामानि दावराव दावसि खालामगासिनो दं होमबा रायजोफोर बेखौ लानानै जोंनि समाजनि बर' हारिनि मोजां मावग्रा नङा होमबा जोंनि समाजखौ जाहाथे फोथांनानै लाखियो बेनि थाखाय दावराव दावख्रेब सारा मा एक्सन लानो नागिरदों नङा होमबा रायजोफोर लोगोसे जोंनि बिटिसि सरकार आरो जोंनि बर' हारिफोरा बयबो रायजो राजाया दावराव दावख्रेब सारजों लोगोसे गसंफानांगोन जों थ' रायजोफोर बिदिखौ नायलांदो दावराव दावख्रेब सारा बै बाहेरानिफ्राय फैनाय नङा होमबा जोंनि बिटिसिआव जायगा लाफैनाय जोंनि बिटिसि एरियायाव दावराव दावसि खालामगासिनो बेफोरनि फारसे मा एक्सन लानो नागिरदों आरो सरकारा मा एक्सन लानांगौ नङा होमबा दानि बिटिसि सरकारा बिनि फारसे माखासे खोथा फोरमायनो नागिरदों रायजोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलां नङाबा बुजिनाय नङा आरो नङाबा मिथिनाय नङा रायजोफोर आरो जेसे शेयार खालाम जाहाथे जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा बे भिडिअखौ नुना थाब थाब एक्सन लायो नङाबा इयुनाव जोंनि बर' हारिया जोबस्रांलांनायनि लामायाव फैनो हागौ जाहाथे नोंसोर बे भिडिअखौ शेयार खालामना होयो रायजोफोर आं बेखौनो आसा खालामो जेसे हायो भिडिअखौ शेयार खालामना हो आरो गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो रायजोफोर भिडिअखौ शेयार खालामना होदो नोंसोर थ' नायलांदों होमबा रायजोफोर आरो मोनसे मोजां कमेन्ट हरबानो जाबाय रायजोफोर दावराव दावख्रेब सार बुंनाया नंगौना नङा नोंखागौबो रायजोफोर जोंनि बिटिसिआव गोबां बाहेरानि मानसिफोरा फैनानै दामानि दावराव दावसि खालामफैगासिनो दं होमबा रायजोफोर थ' भिडिअखौ नायलां आरो जेसे हायो थाब थाब शेयार खालाम रायजोफोर थ' भिडिअखौ नायलांदो दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि जायनाखि फरेस्टनि काउन्सिल हेड डिपार्टमेन्ट बेनाव जों दिनै मोनसे फल' आप एक्सननि थाखाय मेम'रेन्डाम फैदों फल' आप एक्सना जाहैबाय बिथाङा जोंनो दाखालि 22 एप्रिल खालि मोनसे स्टिकनि कपि जोंनो हरदों बे स्टिकआ जाहैबाय बे फरेस्टआव इसेबां इलिगेल भाबै हाबनानै थानाय एनक्ल'जारफोर दङ बेखौ होखारनो थाखाय बिथाङा बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि स्टिक लिरदों होखारगोन होननानै बिथांमोना बुंदों दा गथिखे बे स्टिकखौ लानानै जों दिनै बिथांखौ आरो जोङो मोनसे धन्यबाद ग्रेटिटिउड होनाय जाबाय जोंनि तरफनिफ्राय नोंथाङा जे जोंनि स्टिकखौ लानानै जों दाबि खालामनायखौ लानानै नोंथाङा एक्सन लानो नागिरदों बेनि थाखाय नोंखौ धन्यबाद आरो फल' आप एक्सनखौ लानांगौ बिनि मेम'रेन्डाम आरो नोंथांमोना मोनसे टाइम बाउन्ड मोनसे माने पलिसि लानांगौ टाइम बाउन्ड पलिसि आरो जों बे इनक्रोचमेन्टफोरखौ जों दोननो नाङा होखारनांगौ जों बेखौ जोङो दाबि खालामबाय थादों आरो थांनाय जायनाखि 17 तारिख एप्रिलाव रुनिखाता फरेस्ट अफिसखौ गाग्लोबनानै फरेस्ट अफिसनिफ्राय अस्त्र शस्त्र लुटपाट खालामनाय बे जायगायाव माने मटर गारि बुख्रुबनाय माने फरेस्ट फोर्स पुलिस फोर्स बिनि सायाव हामला खालामनाय बेफोर गिलु-बालु मोनसे आक्रमण बियो बे आक्रमणनि स्टाइला खिन्थु साधारन स्टाइल नङा बेयो आक्रमण खालामग्राफ्रा पाब्लिकआनो साधारन मानसियानो खालामदोंब्लाबो खिन्थु बे नेचार अफ माने एटाक बे नेचार अफ एटाकआ एक्सुवेलि जों जेराव बाहेरायाव जों नुयो मावबादि आक्रमण बेबादि आक्रमणनि स्टाइलखौ जों नुयो आरोखि बेनिखायनो जों बेफोरखौ स्ट्रिक्ट भाबै दमन खालामनांगौ हमनांगौ एरेस्ट खालामनांगौ साजा होनांगौ जों बेखौ दाबि खालामदों आरो फरेस्टआव इसेबां इलिगेल भाबै माने बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय दङ बेफोरखौबो उच्चेक खालामनांगौ जों बेखौ दाबि खालामदों दिनै गोबां माने जोंनि हाग्रायाव ओरै सोनाब संकस दैनिफ्राय सानजा मानास दैसिम बेयाव गोबां माने असिनाखि मानसिफोर हाबनानै दंफैयो जायफ्रा जोंनि जायगानि मानसिजों गोरोबा भाषाबो एखे नङा बिसोर हिन्दी रायज्लायग्रा बेनिखायनो बिसोरबादि मानसिया जोंनि जायगायाव माबोरै थाफैखो बे मोनसे गिदिर कुइसन आरो दिनै बिसोरबादि थानायनि थाखायनो दिनै जोंनि जायगायाव सावथालजों बर'जों सब समाय बुलाय होनो थाखाय बिसोरो थुलुंगा होबाय थायो एरना होबाय थायो जारफ्ले गाज्रि घटना जायो थांनाय 12 तारिख जानुवारियाव सिखना जोहोलावखौ बुथारबाय बै आवदां बाजार खाथियाव बेथ' मारात्मक घटना बे एखे गिलु-बालु आक्रमण बे थागिबि फिसा बर' फिसाखौ गावनि जायगायावनो बाहेरा मानसिया फैनानै बुथारफैनाय खिन्थु आसरित बेथ' खोब गोरलै बाथ्रा नङा बेफोरखौ जों नायनानै बे जायनाखि दसि मानसिफोरखौ हमनांगौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिसोरनि गुदियावनो दं बे माने जोंनि बेरेखा थुना होग्रा बेफोरखौ जों हमनांगौ बेखौ दाबि खालामदों आरो दिनै जों मिथिनायाव जायगानि मानसिफ्रा जेरै जों खोन्थाबाय थायो बे हाग्रा ओनसोलनि खाथि मानसिफ्रा बे हाग्रा ओनसोलाव सिलाय लायै माने गिलु-बालु अस्त्र लानानै गिदिंनाय हिनजाव हौवा माने लोगो मोनो बे बाथ्राखौ जोंनि सिगाङाव खोन्थादों आरो बेखौ मावबादि होननानै मानसिफ्रा सन्देह खालामदों आरो जागोनबो बे नंखायबो नङा मानोना थांनाय 23 तारिख जायनाखि अक्ट'बर 2025 बेयाव सालाखाथि क'क्राझार रेलवे ट्रेकआव जि बमा होदोंमोन बे बमा होनायाव मावबादिखौनो होदों होननानै पुलिसआ बुंदों आरो मावबादिया सासे गावथारजादों आरो गोबां मावबादिया पुलिस रेड खालामना खारना हरदों होननानै पुलिसआ बुंदों दा गथिखे बे मावबादि दङ होनना बुंनाया बे जोङो आं बुंनाय बा जोंनि टिमा बुंनायनि बाथ्रा नङा मावबादि दं होननाय बाथ्रा बे पुलिसफोरनो बुंनाय पुलिसआ बुंदों मावबादि दं गोबां मावबादि खारना हरदों दा बेखायनो जायफोरा बे हाग्रा ओनसोलाव सिलाय बाननानै थानाय सिलाय लानानै गिदिंनाय नुदों
खोन्थादों बिसोरखौ मावबादि होननानै बयबो मानसिया सन्देह खालामदों बेखायनो जों गभर्नमेन्टखौ जों माने रिकुवेस्ट खालामदों खावलायदों जाहाथे जेसेबां बे हाग्रा ओनसोलाव हाबनानै दं अस्त्र लानाय बिसोरखौ हमनांगौ बिसोरखौ माने एरेस्ट खालामनांगौ आरो जेब्लासिम बिसोरखौ हमनो हाया जेब्लासिम बिसोरखौ माने जों बे जायगानिफ्राय फोजोबनो हाया अब्लासिम बे जायगायाव सान्थि गोजोना फैनाय नङा जों सानो मानोना बिसोरनो बे जायगायाव माने सादा सिदा सावथालफोरखौ थुना होनानै बर' बिरोधि खामानिखौ मावहैयो बर' बेरेखा दिनै माने सावथालफोरनि गोसोआव सोना होदों जोंहा सावथालजों बर'जों खुनु क्लेश जानाय बाथ्रा थानो नाङा सावथाल बर' बे जायगायाव जों जि समनिफ्राय दङ खोब माने मिला प्रिति जों दङ अनलायनानै जों दङ दा बे मिला प्रिति अनलायनाय बे परिबेस जों लाबोफिननांगोन खिन्थु जेब्लासिम बे उग्रबादि मानसिफोर थागोन बिसोरनि गेजेराव बे उग्रबादि मानसिफ्रा बिसोरखौ थुलुंगा होबाय थागोन जोंनि बेरेखा खामानि मावनो थाखाय आरो बिसोरनो जोंनि गेजेराव क्लेसिं लाबोबाय थागोन बेखायनो जों गभर्नमेन्टखौ जोङो माने खावलायदों जाहाथे गभर्नमेन्टआ बिसोरखौ हमो बिसोरखौ एरेस्ट खालामो आरो फरेस्ट ओनसोलाव जायफ्रा इलिगेल भाबै हाबनानै दं बाहेरनिफ्राय फैनाय बिसोर जाहाथे उदचेक खालामो जों बेखौ दाबि खालामो आरो बेजों लोगोसे जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जोङो खावलायदों फरेस्ट डिपार्टमेन्टआ स्ट्रंलि एक्सन लायो आरो जोंनि बिटिसि सरकाराबो जाहाथे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ मावनायाव जाहाथे बिसोर बिथांमोनाबो हेल्प होयो बिथांमोनाबो माने सहाय खालामो आरो इभिकसन खालामनायाव बिथांमोना डाइरेक्ट माने फरेस्ट डिपार्टमेन्टखौ थोंजों जाहाथे बिथोन होयो जों बेखौनो बिटिसि सरकारखौ जों खावलायो माने फरेस्ट राइट्स एक्ट 2006 बे राइट्स एक्ट बादियै खामानिखौ मावनांगौ जों बेखौ लुबैयो दा ट्राइबेल मानसि जे बर' फिसा बे जायगानि जों थागिबि फिसाखौ जोंनि सरकारा एसेबाबो एफा एनैखौ जोङो माने नायलायगोन सोरबा जे खोब गाज्रिखौ एनक्ल'स खालामदोंब्ला जों बेखौ दस्रा जायगायावथ' लांनानै थिग खालामनो हायो बेखौ होख्रांलायनाय इभिकसन खालामनाय जानो नाङा ट्राइबेल मानसिखौ बिदि अननाय खालामा आरो गथे जों बिसोरखौ दस्रा जायगायाव शिफ्ट खालामनाय बेबस्थाखौ जोंनि बिटि सरकार माने लानांगौ आरो 2005नि जायनाखि 13 डिसेम्बर बिसिम जायफ्रा थानायनि लेखा दंखायो बे लेखा थानाय ट्राइबेलफोरखौ रावबो जेबो खालामनो हाया मानोना आइनाव जोंनो फरेस्ट राइट एक्टआवनो होखादों कमता होखादों 2005नि 13 डिसेम्बरसिम जायफ्रा दंखायो बिसोरखौ बे जायगायाव सेटेल खालामनांगौ बिसोर थानो होनांगौ न' बां बानाय थानायनि बेबस्था खालामनांगौ बिसोर आइनाव दं गथिखे जोंखौ जायफ्रा लेखा दङ 2005नि 13 डिसेम्बरसिम बेखौ जेबो खालामनो हाया बे थागोन आरो बिनि उल्था जायफ्रा जों सावथालनि बाथ्राखौ बुंदों सावथालफ्रा बे जायगायाव ट्राइबेल नङा बे जायगानि थागिबि नङा बिसोरो जों माने झारखन्डआवसो बिसोरो माने एसटि जोंनि जायगायाव एसटि नङा दा ओंखायनो बिसोरो जुदि बे हाग्रायाव दंब्ला बिसोरो माने 13 डिसेम्बर 2005नि मोनथाम जेनेरेसन सिगां थानाय जानांगौ हाग्रायाव मोनसे जेनेरेसनाव 25 मोनथाम 75 बोसोर जायो दा 75 बोसोर जानोबा बे 13 डिसेम्बर 2005निफ्राय अब्ला 1931 30 बे जायो आरोखि 1930 1931 बे बोसोर गोलैयो आरोखि बेखायनो बे बोसोराव दंना गैया बिसोरो बेखौ नायनांगौ आरो बे बोसोराव जुदि बिसोर हाग्रायाव गैयाब्ला जों होखारनांगौ इभिकसन खालामनांगौ जों बेखौ दाबि खालामो एस पार फरेस्ट राइट्स एक्ट बेखौ बियो